खुलुमबाय राजानथामोना फिन खनसेबाव हेलो एसपि ब्लगाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। आं दा दंफैयो बारियावहाय मैया जितु आं नोंथांमोनखौहाय बुंदोंमोन मैगं बारिखौबो दिन्थिगोन होननानै। स' मैगङा बेबायदि बारा जायाखै, नैबे बेराखौ नुनो हायो नोंथांमोना। नैबेयावनो दङ मैगं एसे, बेनिफ्राय नै नायनो हायो नैबे गय फिथाइया जोबोद इन्टारेस्टिं। आखाइजोंनो दांनो मोनदांनाय नैबेबायदि गय जानानै दङ बर्थमान। आरो नैबेयाव दंसाबो एसे गय, फिथाइ थाइजोबाखै, लासैनो थायगोन। स' दिनै आङो मोनसे टपिकनि सायाव सावरायनो होननानै सानदों। बेनो जाहैबाय बाथौइज्म आरो ख्रिस्टियानिटिनि गेजेराव गुबुनजों नङा, जोंनि बर'नि गेजेरावनो माखासे बिबुंथिनि गेजेरजों दान्थे बिदान्थे जानायखौ जोङो ससियेल मिडियानि थ्रुयै नुनो मोन्दों। बाथौ गौथुमनि आफादफोराहाय दि बर' कार्टुन ख्रिस्टियान चेनेल नामा नैबेखौ FIR होनायनि बाथ्राखौ बुंनाय खोनानो मोन्दों। बेनिफ्राय बोखांना लानो खोन्थादों जि भिडिअ होदोंमोन। आं बे भिडिअखौबो नायासै आरो नायनो गोनांबो दङ होननानै आं सानाखै। बेवहाय माखासे मिसआन्डारस्टेन्डिं जानांगौ, बेखौ जोंनि गेजेरावनो कमप्रमाइज खालामलायनानै लानांगौ। आरो जों बयबो मिथिगौ, जोंनि आबै आबौनि समनिफ्राय लानानै बा जोङो मोनसे खोथाखौ गले गले बुंबाय थानायखौ जों खोनादों। नैबे हायाव जोङो जिमान गोथौहालागै जावखांगोन बा बुरखांनानै नायगोन, अब्ला जोङो आबै आबौनि बेगेंखौनो नुनो मोनगोन होननानै बुंनाय बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ। स' थिग बिदिनो नि खेथ्रआव जोङो बै आबै आबौमोन जे जोंखौ अरेलि बुंलांनाय बाथ्रा, जे जोङो ओरै थोरै धोरोम फालियोमोन, ओरै थोरै सिबियोमोन। स' नैबेखौ लानानैनो दिनै जोंनि गेजेराव बाथौइज्म मोनसे जोंनि इउनिक मोनसे ट्रेडिसन कालचार बायदि जों बेखौ फालिबोबाय थादों। स' नैबे बर'नि मोनसे धोरोम होननानै जोङो मोनसे सिनायथि मोनखानाय। आरो दानि समावहाय जों बुंनांगोन नैबेयो खमायलांनो हमदोंमोन गेजेर खन्दआवहाय। स' बेखौ जोङो रैखाथि होनानै लाखिनो नाजानांगौ बयबो। सोरबा ख्रिस्टियानिटियाव थाब्लाबो, लेखानि गेजेरजोंबाबो, फरायनायनि गेजेरजोंबाबो, गुबुनजों जेब्ला जों सावरायलायो, इन्टारेक्ट खालामो, अब्लाना जोङो प्राउड फिल जानांगौ जे जोंनि मोनसे एथनिक धोरोम, मोनसे जोंहा निजा धोरोम मोनसे दङ। जिहेथु जोङो गुबुनजोंहाय सरजाबफानानै बा गुबुननि दारै जोङो सोलियाखै, जोंनि निजा धोरोम मोनसे, जोङो नेचार लाभार। स' थिग बेबायदिनो जोङो नेचारखौ फुजिनायलाय नैबे बाथौ मिनिं जोबोद गिदिर मोनसे गोथौ मिनिं दङ। बा माने जों मा बुजियो, मोनबा नङा होमबा, 5 बेनिफ्राय थौ माने जोबोद गोथौ, दिप होननानै फोरमायदों। आरो बेवहाय बुंनो थाङोब्ला बाथौ माने दि प्रिन्सिपल्स अफ 5 होनना बुंदों, जायनो जाहैदों बार, अर, दै, हा आरो अख्रां, नङा होमबा। स' नै बेखौ बाथौआव फोरमायदों। दा 5 प्रिन्सिपल्सआनो नैबेनो जाहैबाय। स' बेनि गेजेराव जोंनि बर' हारिया ससियेल मिडियानि थ्रुयै दिनैनि समाव राजखान्थि बिथिङाव नोजोर होयोब्ला जोङो ओरैनोबाबो आलाय सिलाय जानानै दंखायो। बेनिखायनो आंनि चेनेलनि थ्रुयै काइन्डलि रिकुवेस्ट खालामो बयखौबो, रायजो राजा नोंथांमोनखौ, धोरोमखौ लानानैहाय आरो फिन खनसेबाव जोंनि बर' हारिनि गेजेराव दावराव दावसिखौ दालाबो। आरो जाय कन्टेन्ट क्रियेटरफोर नोंथांमोन, सानै हनै माखासे कन्टेन्टफोरखौ बानायनांगौ धोरोमनि खेथ्रआवहाय आरो कमिउनिटि, जात पात नैबेफोरनि। मानोना नैबेफोरो माखासे जोबोद आलाय सिलाय थासारिखौ लाबोयो। आरो जोङो नुखादों नैबे समावहाय जोंनि बर'नि गेजेरावहाय गोबां बेले बेजे, गुलाय गुजाय जानायखौ जों नुनो मोन्दों। स' थिग बेनि थाखायनो गोबां किसुमान खोथाफोरखौहाय सानै हनै सिन्था सरजा खालामनानैहाय नैबेबायदि टपिक्सफोरखौहाय पिक खालामनांगौ। अनलि टु गेन भिउसल' नङा। स' जोंनि बाथौइज्मआ बर' हिसाबै, आं बुंबाय एज आ हल बर' हिसाबै, बाथौइज्मआ बेबायदि खुनु मोनसे रिटेन टेक्सुवेल हिस्ट्रि बेबायदि गैया। नाथाय अरेलि जिहेथु जोंनि गोदो गोदायनिफ्राय जोङो सल'बाथा महरै खोनाबोबाय थानाय, आरो जिहेथु जोंनि आबै आबौमोना नैबे धोरोमखौ फालिबोबाय थानाय समनिफ्राय लानानै दिनैसिम जोङो बाथौइज्मआवनो दं, नङा होमब्ला। जों गेजेर खन्द'आवसो जोङो किसुमान आलाय सिलाय थासारिनि थाखाय बेलेग बेलेग धोरोमफोरावहाय बास्लायनो गोनां जानानै फैदों। आरो गाज्रिबो जायाखै, बेनि गेजेरावनो गोबां चेन्जबो फैदों जोंनि बर' माहारिनि गेजेरावहाय। स' गासिबो धोरोमखौ रेसपेक्ट खालामनानै आङो नैबे मोनसे खोथाखौनो खावलायगोन, बि स्ट्रं, बि इउनाइटेड एज वान ट्राइब, वान कमिउनिटि,
नाथाय धोरोमनि नामावहाय जोङो गावखौनो राननानै लानाङा गोबां बिथिङावनो जोङो दिनै नोजोर होयोब्ला जोङो पलिटिकेलिबाबो जोङो डिप्राइभ जानानै दंखायो आरो धोरोमनि खेथ्रआवबो दिनै जों बुंनांगोन नामावसो बाथौइजम हय नाथाय जोङो बाथौइजमखौ एडप्ट खालामसेयावबो दिनै जोङो माखासे फर्म फिलआप खालामनो थाङोब्ला जोङो मा खालामो गोबाङानो बेवहाय भुल खालामो गोबाङानो मिस्टेक खालामो आरो जों बुंनांगोन जोंनि दल संगठनफोर बा जोंनि बाथौ गौथुमानो होन बा जोंनि बर'नि गोबां गिदिर गिदिर लिडार दैदेनगिरिफोरा नैबेखौहाय नाजायाखै जे जुदि बर'आ जोंहा मोनसे इउनिक धोरोम दंखायो एथनिक धोरोम मोनसे दंखायो जिहेतु स' जोङो मानो अपसनावहाय जेब्ला रिलिजन चइस खालामनायनि बेला फैयो अब्ला जोङो आदार्सखौ होआलाबासिनो माने हिन्दुइजमाव थिक खालामो स' नैबेबो साननो गोनां साफा सानैजोंल' नैबिदि गुलाय गुजाय थासारिया जाया जों बयबो रेसपन्सिबोल स' बेनि थाखायनो उननि समफोरावहाय जोङो बयबो नाजानांगोन जाहाथे जोंनि धोरोमखौहाय जोङो मोनसे नेसनेल लेभेलाव जों मोनसे स्टेटास होनो हायो आइडेन्टिटि होनो हायो नैबेखौनो आं खावलायगोन आरो बाखि खोथाखौ बुंनो थाङोब्ला जोंनि बर'आवहाय दा बर्थमान ब्रह्म धोरोम ख्रिस्टियान धोरोम आरो बाथौइजमा दङ स' बेवहाय जों गावजों गाव बिदा फंबाय हिसाबै जोङो नांलायनो गोनां गैया उननि समफोराव मा जालांबाय दा बर्थमाननि थासारियाव जोङो धोरोमनि खेथ्रआव नांलायनायनि सम फैयाखै आरो उनावबो नांलायनो गोनांथि दङ होननानै आं सानाखै बेनिफ्राय बे जाबाय धोरोमनि खोथाखौ बारा सावरायनांला रावबो सावरायनांला आंबो सावरायथ'ला बेनि गेजेरावनो मोनसे इन्टारेस्टिं खोथा जोङो मिथिगौ जे जोंहा गर्जन बसुमतारी आदाया जोबोद माने गारस्ता बादल बायदि माने जोबोद गोख्रों बिबुंथि लाबोनानै ससियेल मिडियायावहाय सोगोम होखाङो नङा होमबा नाथाय मैयानि मोनसे नुथाय KDCC क'क्राझार डिस्ट्रिक्ट कंग्रेस कमिटिनि हेड अफिसावहाय बिजाथि सोर जागोन नै बेखौहाय लानानै माखासे बेले बेजे जानाय थासारिखौ जों नुदों आरो खोनादों नोंथांमोना बयबो मिथिगौ थांनाय MLA इलेक्शनावहाय जेनलांनाय 62 बरामा कनस्टिट्युएन्सिनि मिस्टार प्रबिन बर' बिथाङा KDCC आव नुजाथि होयो आरो थिग नैबे समावनो माखासे बेबायदि सियार बुफायलायनाय थासारिखौ नुयो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोन्दों जे बिजाथिनि थाखाय टिकेट नागिरनो थांनाय समावनि बेबायदि थासारिफ्रा जादों स' आं बेवहाय कंग्रेसनिथ' नंला जोङो जेनेबा एज अ पाब्लिक एज अ भिउवार्स एज अ पाब्लिक जोङो मोनसेखौ लुबैयो जेनेबा गर्जन बसुमतारी सारा थारैनो कंग्रेसनि फाउन्डार होननांगोन जोङो जोंनि BTCनि जिथु अबस्था कंग्रेसनि नैबेखौहाय बिथाङा बोखांदों स' बे बेलायाव बिथांमोननि पार्टि लेभेलनिफ्रायहाय मा सानदों मा सानाखै मोनथिया नाथाय आंनि मोनसे राय आं होनो होननानै सानदों बेसेबांबा इफेक्टिभ जागोन बेखौ मोनथिया नाथाय जास्ट आंनि पइन्ट अफ भिउ गर्जन बसुमतारी सारा हिसाबाव मोननांगौ आरो टिकेटखौहाय मानोना बेवहाय प्रबिन बर' बिथाङा थांनाय बावैसो समावहाय बिथाङा BPFनि जानानै केन्डिडेटमोन आरो बिथाङा BPF पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारिबोमोन नाथाय बिथाङा दिनै अकस्मातनो गोदान जयेन जाहैनानै नैबेबायदि टिकेट जुदि नागिरमारदोंब्ला बियो एसे अयनाय जादों पार्टिनि गेजेरावहाय नैबेबायदि दावराव दावसि खालामहैनाङामोन बिथाङा गोदान हिसाबै दासो जागायजेनदों जिहेतु बिथाङा मावग्रोनांगोन दिन्थिग्रोनांगोन बिथा मोनजेननाय लोगो जे बिथाङा दिनैनो बिल्डिं बांला लुनो सानदों बियो थारैनो बेसेबां गनायथावनानै बेखौहाय रायजो राजा नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरदो रावनिबो एख' क्लिप्सफोर लाबोला आङो दिनै सोर मा बिबुंथि होदों बेखौबो लाबोला नोंथांमोना माखासे निउस पर्टेल मिडियाफोराव नायबानो नैबेफोरखौ गासिबो रोखा मोनथिनो हाखागोन स' नैबे आंनि गय बारि नोंथांमोना दिन्थिबाय हाग्रा दुजोबनानै दङ आरो आंनि उनथिं नायोब्ला खाथियावनो नैबे गय थायनाय नुथायखौ नोंथांमोना आं दिन्थिखाबाय आखाइजोंनो मोनदांलायनाय दानिया थांनोसै नैबे मैगं बारिखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनि मैगङा एसे फिसा ओंखारबाय नैबेवहाय मुला लाइ लाफा दङ आरो ना स' आङो हाबनानै नोंथांमोननो एसे दिन्थिनो नाजानि गेट आरोना नै बेखौ बेजों हाबबोबाय आङो थिंनि बेरा नै बेबायदि दासो रोदोमहांदों नायनो हायो नोंथांमोना नै एसे दै सारनो मोननांगौमोन आरो ना स' नै बेबायदि नै ओरै बेरा होजोबनानै दोनदों नङाबा नै दाउफोराहाय जोबोद डिस्टार्ब खालायो नैबे दानि आं गय दांनाया नै नोंथांमोना नुबाय दा खाथियावनो आरोना नै आंनि आखाइजोंनो आं मोनदांगौ नैबे बेरा थानायखाय एसे उसुबिदा जादों नै बेबायदि स' नैबे दा बावैसो फोनाय एसे साननैसो उनावहाय दै सारस्रिबाहाय गोथां महर नुनो मोनगोन आरो नै सानाबो हाबथारनोसै स' हेल' SB ब्लगनि नायगिरि नोंथांमोन मैया आङो मोनसे क्लिप सोदोंमोन हाफ हम टुर
स' बे हाफ हम टुरखौ आङो मोनसे समावहाय सानसे समाव नोंथांमोना जुदि रिक्वेस्ट खालायोब्ला आङो कमप्लिट खालायगोन कमप्लिट हम टुरखौ आं नोंथांमोननिसिम लाबोगोन आरो बेनि गेजेरावनो सासेया कमेन्ट्स हरदोंमोन नोंथाङा जोंखौ लाजि फोनांबाय होननानै बुंहरदों एथ' मोजां फाखा न' बायला जिला होननानै जोंखौ लाजि फोनांदों होनना बुंदों सरि ब्रादार बेबायदि इन्टेनसन जेबो गैयामोन बुंनाया एसे स्लिप अफ टां होननांगोन बे बोरैबा थांफ्लांबाय नामा खिन्थु सोरखौबा लाजि फोनांनानै आङो नैबे न'खौ दिन्थियाखैमोन आङो मोनसे इन्टेनसन लानानैसो नैबे न'खौ दिन्थिदोंमोन हरसेयावनो बा सानसेयावनो नैबे न'खौ लुनाय नङा बेनि भितरावबो जोबोद जाहोन दङ आं मानो थाखाय न'खौ हाफ टुर होननानै नोंथांमोननिसिम टाइटेलावबो नोंथांमोना नुनो मोनगोन स' मानो बेबायदि फोरमायदों होनना बुङोब्ला गोबाङानो गोबाव समनिफ्राय आंखौहाय जेब्लानिफ्राय आङो भिडिअ कन्टेन्ट लाबोनाय नैबेबायदि कन्टेन्ट लाबोनायनि सिगां कन्टेन्ट लाबोनायनि उनावहाय माखासे खोथा बुंदों नङा होमबा BPFनि दालाल मोनजादों आरिदों होननानै बुंदों स' बेखौनो दिन्थिनो थाखाय आं बुंनो सानदों आंहा दंखायो आंहा बेबायदि खुनु गोनांथि गैथ'ला सोरनिबा दालालिबो खालामनो थाङाखै आङो इन्टारेस्टेड बेनि थाखायनो आं कन्टेन्ट लाबोदों बेबायदि आरो रायजो राजाफोरखौहाय सांग्रां जानो खावलायनायनि जाहोनावसो बे मोनसे मटिभखौ लानानैसो आङो नैबे बायदि भिडिअस बानायनाय बा फ्रि टाइमाव नैबायदि भिडिअस बानायनायखौ आङो साननानै नैबेबायदि भिडिअ लाबोदों आरो न'खौ दिन्थिनायनि जाहोनानो बेनो जे सोरबा पलिटिकेल हान्जाजों आङो लोब्बा लाखिनानै नैबेबायदि कन्टेन्ट्सखौ आं लाबोआखै बेयावहाय आङो सोरबा पार्टिखौहाय बेनिफिट खालामनो सानाखै आरो जानो हागौ फंबाया बेबायदि सेन्सआव बुङाखै नाथाय अब्लाबो सोरबा जुदि बुंनो सानदोंब्ला दिनैनो आं क्लियार खालामना होखाबाय जे खुनु पलिटिकेलनि लिंक लां लानानै आंनि बेबायदि कन्टेन्ट लाबोआखै बे आंनि गोसो खुसि आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गोसोनिफ्राय इस्सा आंनि मोनसे इन्ट्रेस्ट हबि बायदिहाय आंनि बे भिडिअफोरखौहाय बानायनानै नोंथांमोननिसिम आङो हरदों मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै जेब्लायबो कमेन्ट बक्सआव अपेनखा फोरमायहरबाय थानो हागोन बिदि साननानैसो आङो नैबे भिडिअसखौहाय बानायदों आरो रायजो राजाफोरा दिनैनि समावहाय मा सिन्था सरसा खालामदों नैबेफोरखौ नायबिजिरनो मिथिनो लुबैनानै आं नैबेबायदि भिडिअसखौ लाबोबाय थानाय जादों आरो स' आसा खालामबाय नोंथांमोना बयबो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला एसेबाबो आसा खालामदों शेयार खालामहर आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ प्रेस खालामना होनो हागोन जाहाथे नेक्स्ट टाइम जेब्ला आङो भिडिअ हरबावो अब्ला फार्स्ट नोंथांनाव नटिफिकेसना थाङो ओमफ्राय फार्स्ट नायजेननो हायो स' बेसेनोसै लोगोफोर आरो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय